हेल' गाइस, गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ। थ' दिनैनि भिडिअआ जाबाय माने मा होनो बरिं मोननायखाय आरोना, माने जोंनि भेरगावआव थांनो नागिरदों आरोना। ओरैनो थांगोन आरोना, माने टाइम पास मा खालामनो आरो न'आवनो थाबाय थानाय जादों आरोना। स' बेनिखायनो बे भेरगाव थांनायावनो जेनेबा नोंथांमोनखौबो खिथिलांगोन होननानै जेनेबा आं माबा सानबाय आरोना। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना, स्किप खालामालासेनो। जोंनि गामिनि माने लामा आरोना बेफोरो, नोंथांमोना नुवाखै, बेफोरो जोंनि गामिनि लामा आरो। स' आंना बे केटिएम बाइक ना मानो, आंनिया बे केटिएम बाइक होनो आरोना। थ' दा साब्लाय बागान मोनबाय, जोंनि भेरगाव साब्लाय बागाना आरोना। नैला बेनो नुदोंमोन आंनि थांनाय भिडिअआवबो। स' थेवबो इदि माने भिउखौ नुवाखैमोन आरोना इदि। बिदि पुरा डाइरेक्टलि नुवाखैमोन आरोना। नोंथांमोना नायनो हागोन। आइथिं ओइयावनो दलं मोनसे दोङो आरोना, बेखौ बुङो सेल्फि दालां। ओरैबायदि माने सेल्फि लानो फायो आरोना हिन्जावखाफोरा, बेयाव सेल्फि दालां बुङो आरोना। ओइथिंनो दोङो माने ओइ नै बे नुहुरनायानो सेल्फि दालां बुङो आरोना इखौ। स' नायलांबाय थादो लोगोफोरा, ना मा बुङो? आं खिथिलांबाय थागोन जेसां हायो। नालि मोनो मा साइकेला गंनै गंनै नोंनालाय हा? बेयो मडेल। बे मडेल माहा थांगोन जों दा? 2020 नि निउ मडेल। 20 ना अ? 22। 22सो दा। ओइ तेरिगा, 22नि निउ मडेल। अ माने जों दा बे साइकेलखौ माने फाननो लांगासिनो आरोना, माने फैसाबो गैयाना गस्ला लंपेन्ट बायनो, बेनिखायनो बेखौ दा फाननो मायदो आरोना। बेयाव बेसां? बायगोन। अ बेसां लायो नायनोसै, नङा होमबा ब्र? 4000सो बुंदों। अ 4000सो, गंसेयाव 4000 मोनगोन मोना, थ' नायनोसै आरोना बे साइकेलखौ, नङा होमबा ब्र? जोंना कलेजआ बेनो कलेज, जोंनि कलेज जायोनो लोगोफोर। जोंनि भेरगाव फिल्ड बे आरो जेसेबांखि गिदिर मिटिं जायो आरोना, स' इयावनो लायो आरोना प्रग्रामफोरखौ, नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव मेट्रिक एग्जाम जादोंमोन आरोना, दिनैनिफ्राय मेट्रिक एग्जाम ना। सोर सोर मेट्रिक एग्जाम होदो नोंथांमोननिसिम माने माबा आरोना, बेस्ट अफ लाक होनाय थाबाय आरोना लोगोफोरखौ। अ माइ गड, आंहा कार लानायनि ड्रिम दै, माने बेबायदि कार लानायनि ड्रिम आरोना। हागोन ना हाया नायनोसै जेनेबा, हागोन ना हाया। माने जुदि जेनेबा जुदि माने जिउआव माबा मोनसे नङा माबा माने माबायो आरोना, नाजायो आरोना, बे माने पुरा जाखायो आरोना, पारफेक्टलि माने साक्सेस जाखायो थारमाने। नोंखौ लानानै गोसो फागोला, नोंखौ नुनानै गोसो जावलिया, औ सना जायो खालाव खासाव, जायो उसाव बादावा, गोसोआव हांमा दागाला, आंखौ नों हांमा दाला, गोसोआव हांमा दागाला। हाबनोसै र', माबाफोर जानि आरोना। बेफोरखौ जागोन, गजाफोर बेफोरो मिस्थि दोङो, मायबा मायबि दोङो आरोना, इयाव जानो हागोन नोंथांमोना। आंबो जानोसै, आंनिया आरो पुरा अट'मेटिकलि थाखायो नैला, अट'मेटिकलि बेयावनो जानोसै आरोना। अ माइ गड, मजा नांखादो खिन्थु जानो। मजा जानो जागोनबा फायनो हागोन नोंथांमोनाबो, जोंनि भेरगाव तामाम टेस्टि जाखादों। पुरा हिट नांखादों खिन्थु। बेफोरलाय मा आरो, बेफोरबो जानो हागोन। नैला नायलांबाय थादो आंनि जानायखौ एसेसो, नङा होमबा? बे हिट नांखादो, तामाम टेस्टि। हिट नांखादो खिन्थु। बेयाव माइ बरिया लुखादो आरो नायनो सायावबो नै दा बरिया नांदो आरोना, एकदम हेभि नांखादो। बेबायदिबो आं न' लुनो आंहा सिमां दङलै बेबायदि। Oh my God. Hey, hey.